धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' कसारि अनसाय गावहायारि खुंथायनि बानजायनायाव दिनै खेराइ हुनाय फोरबो खुंफुंदों। बे हाबाफारियाव BKWAC नि CEM मिहिनीश्वर बसुमतारी, मासिगिबि गाम्बारु मोसाहारि, UBPO नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लाफैयो। लोगोसेनो फ्राय 5,000 नि बांसिन सिबियारिफ्रा बाहागो लायो। बर' कसारि अनसाय गावहायारि खुंथायनि बानजायनायाव दिनै जि मोनसे जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव दिनैनि गोथार सान 8 मे आरो रबिबार बे सानाव जों खेराइ हुनाय जि फोरबो लादों बेयो जोंनि बे थांखियाव लादों। जोङो नंगौ संबिजिरारि सुबुं मोनथाय जों नागिरबोबाय, जोंनि बर'फोरनि दाबिफोरखौ लानानै सोमावसारबोबाय, गोलाव सम जोङो सोमावसारनाय लामाजों आगान सुरबोबाय। थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्रायनो जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियानिफ्राय जोङो बाहागो लानानै दुलाराय आसामावनो खना खनला बर'फोरनि रैखाथि थामोन्थानि थाखाय जोङो सोमावसारबोदोंमोन। बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैसिम बुंनो थाङोबा खेबथाम जोङो गोरोबथा खालामबाय। गिबि गोरोबथाखौ खालामदोंमोन जोङो 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि BSC गोरोबथामोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे गोरोबथा जादोंमोन। बेनि उनावहाय BLT भारत सरकार आरो आसाम सरकारजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि आरो मोनसे BTC गोरोबथा जादोंमोन। आरो बेनि उनावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि बर'नि गोजोन गोरोबथा खालामनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, NDBनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद ज' लोगो नांनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बे गोरोबथानि गेजेरजों जोंबो बुंनो थाङोबा दिनैहाय BTCनि बायह्रायाव बर'फोर गोबां जोङो जिल्लाफ्राव गोबां बर' सुबुं अनजिमा थानाय आरो बर'फोरखौनो लानानै जोंनि बर' कसारि अनसाय गावहायारि खुंथायखौबो जों मोनफैनो हानाय जाहैबाय। दा जोङो दाबिनायनि गेजेरजों मोनदोंबाबो इसोरनि खेबसेबो जों मुं लायाखैमोन, आर'ज खालामाखैमोन। जोंनि गेजेराव रायलायनाय जादोंमोन एफा गिदिर मोनसे खुंथाय खाबु मोनसेयावबो जोङो इसोरनि नाम लायालासिनो माने बेंनाय खाबुआव जुदि जोङो जिरायोबा बे बारा मोजां जानाय नङा खोमा होननानै जोङो बर'नि आगुनि धोरोम बाथौ धोरोमनि खान्थिजों आसारखान्थिजों जोङो इसोरनि बा आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जोङो खेराइ फोरबो होनानै इसोरनाव आर'ज खालामनो नागिरदों। थांखिया बेनो गोजोन, खौसेथि आरो जौगाथाय। जोंनि गासै बर' रायजो राजानि बुहुमनि सुबुं माहारिनि गोजोना फैथों। जोंनि गेजेराव दावराव दावसि एना एनि हिंसा हिंसाया फैनो नाङा। जों बयबो गोरोबलायनानै थांनानै थानांगोन सुबुं हिसाबै। दा बे थांखिखौ लानानै जोङो बे खेराइ फोरबोखौ होनाय जादों। बेजों लोगोसे गोबां जोङो सोमावसारनायनि लामायाव जोंनि आंगो गोमानानै लाबोजाबाय। गोबां सुबुङा मुंख्लं जालांनांबाय, गोबां सुबुङानो बिदिनो पुलिस मिलिटारिजों बुख्रुबजादों, जोबथेसालियाव जोबना दोनजादों। दिनैबो दङ जोबथेसालियाव जोंनि माखासे बिग्रायारि जोहोलावफ्रा, बिथांमोना दिनैबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। दा बेफोर गासिबो खैफोदफोरखौ जोङो सातजारलाफोरखौ जोङो सौसिलांनो हाथों आरो गोजोना फैथों बर'नि गेजेरावहाय। आरो जोङो जै राम रामैनो रायजो खुंलांनो हाथों, सामलायलांनो हाथों, बयखौबो लानानै गोजोननि थाखाय हाबा मावलांनो हाथों, रायजो राजानि गाहामनि हाबा मावलांनो हाथों। बे थांखिजों जोङो बेखौ खालामनाय जायो। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जोङो गोजाम थांनाय बै जारिमिन मुगाखौनो बुंनांगोन, जारिमिना जों मोनहासयै समनि बाथ्राखौनो बुंनांगोन। जोङो दिनै सल' बायदि लानो नागिरबाय जे जोंहा दैमालु जोहोलाव दंमोन, सिखोना जोहोलाव दंमोन, सोमदोन जोहोलाव दंमोन आरो बिदिनो गाम्बारि सिख्लानि बाथ्रा, बिरगोस्रि जोहोलावजोनि बाथ्रा, जोङो बेफोरखौ जोङो सल' बायदि लानांबाय। नाथाय बिसोरबो बर' हारिनि थाखाय बै मुगायावहाय जुजिदोंमोन। ब्रिटिशनि गुलियावहाय जिउ बावनो गोनां जानाय सिखोना जोहोलावनि बाथ्राफोरा बारा गोबां बाथ्राबो नङा। नाथाय अब्लाबो बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो मान बावनो रोंबाखै। दा बेवहाय मानसिफ्रा खुगा रायलायो जे बिथांमोननि जिउमायाबो दिनैसिम गोजोननो हायाखै। ओंखायनो बे खेराइ फोरबोनि गेजेरजों बेखौबो जों गोसोखांफानानै जोङो आर'ज खालामनो नागिरदों।